ज्योतिस्वर ज्योतिस्वर गिबि-गिबियावनो ब्रह्म ज्ञान चेनेल परिचालक जोंब्ला आफानि सेराव खुलुमनाय थाबाय आरो लोगोसे बे ब्रह्म ज्ञान चेनेलखौ नायग्रा आइ बाबा गासैबोनि सेरावबो खर' गंग्लायै खुलुमनाय थाबाय। दा आङो परमहंस आफानि होनलांनाय बोसोन खान्थि बेनि बोसोनखौ फोरमायनो थाखाय आङो थाग थियारि जाबाय। आइ बाबा मोनहा परमहंस आफानि बोसोन सिङाव थानाय गासैबो मोजाङै बुजिनो नाजा। बे परमहंस आफाया बुंदों शास्त्री यथार्थ मर्मैक्य सूक्ष्मदर्शी पण्डितगण जानेन जे होनदों। माने शास्त्रनि असे मर्मफोरनि गियान बुंलांनायफोरनि गियान जायफ्रा सूक्ष्मदर्शी गथादर्शी नङा मिहिदर्शी मिहि नोजोर होग्रा पण्डितफ्रा मिथियोदि होनदों जाथिया माखौ होनो बा बर्णआ माखौ होनो बे खुनु बिशेष बुस्थुर नाम नहेनो जाति बा बर्ण होननाया अबेबा मोनसेनि गोनांथार बुस्थुनि मुं नङा होनना बुङो। अबस्था आरो गुन बिनि दावखोनायनिसो मुं होनना बुंदों। अर्थात गाखोनाय सिगां फारसे जानाय बिनिसो मुं होनदों। शास्त्रे कथित हयासे जेन शास्त्रआव लिरजानाय जादों दि होनदों बे जन्मना जायते शूद्र संस्कारा द्विज उच्यते वेदवास बबेद विप्र ब्रह्म जानाति ब्राह्मण होनदों। बेनि ओंथिखौ शास्त्रनि जेरैबायदि फोरमायलांदों बे ओंथिखौ आइ बाबामोनहा मोजाङै बुजिनो नाजा आरो बुजिनानै ला। अर्थात जीव যখন माता पितार संयोगे उत्पन्न हयेन तখন ताहार नाम शूद्र होनो। जे बिमा आरो बिफानि गर्सन बिसिनि संयोगाव उजिनाय बिनि मुंखौ मा होनदों शूद्र होननानै बुंदों। এই শূদ্র নামধারী জীবের যখন परमेश्वर সম্বন্ধে उत्तम संस्कार হয় बै शूद्र गथ'आ शूद्र फिसाया जेब्ला बे शूद्र नामधारी जिबिया जेब्ला ईश्वर परमेश्वर गौर आल्लाहनि सोमोन्दै उत्तम संस्कार सत संस्कार सतनि लामा बा सतनि थिं खरहोनाय बे जेब्ला जायो बे शूद्र सुबुंनि मुङा मा जायो शूद्र मुं नामधारिनि सुबुङा मा जायो द्विज जायो होनदों। दा इसोरजों मोगा मोगि बुंनो थांब्ला इसोरखौ सिनायनाय बुंनो थांब्ला इसोरजों गावजों गुबुन नङै बे भाबा जेथिया जायो बेखौ मा होनबाय द्विज होनबाय। दा बेखौनो दहाय बुंदोंमोन गुण अबस्था बा वृत्तिर नाम होननाया बे सिगाङावहाय बिमा बिफानि गर्सन संयोग जानायाव रज' बिरज'जों जों जोनोम जाजेननायखौ मा होनदोंमोन बेखौ शूद्र होननानै बुङो। बे समाव जों जेबो मिथिया अयज्ञ अबध जेबो सानरोङै बेनिफ्राय जोंखौ जेब्ला जे सदा सोर जों माजों ज्योतिस्वर आफाजों बेखौ जाय मोगा मोगि खालामहोयो
जोंखौ फोरोंनानै मोनथिहोयो ओमफ्राय मोनथिनानै बे मोनथिनाय गियानखौनो मा होनदों दिज थाखोसे दावगाबाय जोङो थाखोसे बारबाय सिगांहाय जोङो हयथ' अज्ञ थाखोआव दंमोन बेनिफ्राय जोङो दिज थाखोआव सिगांबाय दा बे दिजनिफ्राय मा होनबावदों সেই দিজ নামক জীব ব্রহ্মচর্য অবলম্বন করিয়া বেদাদি অধ্যয়ন করিলে তাহার নাম বিপ্র बे दिजआ जेब्ला शास्त्र होननाय बिथोन बायदि मावो जेरै नित्य यज्ञ होयो ध्यानाव मग्न थायो सान अखाफोरनि अनगा रावबो गैया होननानै फुं मोना खुलुमो आरो जोंमानि अनगा गैया बे भाबा जेब्ला फैनानै जोंमाखौल' खुलुमो ओमफ्राय बेद बेदान्त नायनानै मोनबाय सार मर्मआ सार बुस्थुआ सान अखाफोरानो ओमफ्राय नैबे फार्माटिक कर्मनि अनगा गुबुन आयदाजों मोना गुबुन आयदाजों बेखौ मोनथिनो हाया बेखौ जेब्ला बे बिजिरनानै मोनबाय बै थाखोखौ मा होनो बिप्र थाखो होननानै बुङो गुन अबस्था दहाय बुंखादों बिप्र अबस्था जाहैबाय बे बिप्र अबस्थानिफ्राय मा होनबावदों ओमफ्राय मा होनबाय बिप्र अर्थ पवित्र तेजस्वी इन्द्रजयी बिप्रनि ओंथिया जाहैबाय गोथार तेजस्वी साननो हानाय गोहो गोरा साहसि जाहैबाय नंगौ नङाखौ बोफ्लेनानै बुंफोरनानै मिथिनो हानाय जाहैबाय बेखौ होनो तेजस्वी ओमफ्राय मा होनो इन्द्रजयी इन्द्र माने दख इन्द्रियखौ बे गादबनो हाबाय बेखौ बारनो हाबाय बेखौनो देरहानाय होनना बुङो इन्द्रफोरखौ गादबनाय बा इन्द्रफोरखौ देरहानाय बेखौनो जय होनो दा जीवात्मा अ परमात्मा अबेदे दर्शन बे गावनि आत्मा ओमफ्राय परमात्मा महरसे नुनाय जगत के आपन आत्मा परमात्मार स्वरूप जानिया सकल प्रकारे जगतेर हित साधने बा परोपकारे जे रथ थाहाय जीवेर ब्राह्मण जीवात्मा परमात्मा गुबुन नंला महरसे जाबाय महरसे नुबाय ओमफ्राय लोगोसे मुलुगखौ गासैखौबो गावनि मालायनि नुला एखय आत्मा नुबाय परमात्मार स्वरूप गासैबो जोंमानि स्वरूप जोंमानि महर गावबो गुबुनाबो बेबायदि नुबाय ओमफ्राय गासैबो बिथिङाव बियो मुलुगनि मोजांनि थाखाय मा होनबाय मंगलनि थाखाय मोजांनि थाखाय गुबुनफोरनि मोजांनि थाखाय बेयो जेब्लाबो आखाइ होयो जेब्लाबो बेयो खर' होयो बेखौनो मा होनदों बेबायदि जिबिनि बेबायदि साननो हनो हानाय इसोरजों गुबुन नङै साननो हानाय बेबायदिखौनो मा होनदों ब्राह्मण बा ब्रह्मफद होननानै बुंदों बेखौनो ब्राह्मण होनदों दा ख ब्राह्मण जो ब्रह्मविद स एव ब्राह्मण ब्रह्मविद ब्रह्मैव भवति अर्थात जे मानुषर ब्रह्मज्ञान हयासे जाय थामहिनबा जायहा ब्रह्मज्ञान जाबाय बा जाय सुबुंहा ब्रह्मज्ञान जाबाय जिनि जगतमय आपुन आत्मा परमात्मार स्वरूप अबेदे दर्शन करेन जायो मुलुगमय गासैखौबो गावनि एखय आत्मा परमात्मानि स्वरूप महरसेयै नुयो तिनि ब्रह्म बा ब्राह्मण बेखौनो ब्रह्म बा ब्राह्मण मूल कथा गुबै खोथाया गुन बा अबस्था अनुसारे श्रेष्ठ बा निकृष्ट पद हया आसिथेसे गोदोनिफ्रायनो दिनै नङा गोदोनिफ्रायनो मूल खोथाया जाहैबाय गुन बा अबस्था बा बे अनुसारैसो बेबादियैसो श्रेष्ठ बा निकृष्ट लामा जाबोबाय थादों दा केह बोलेन विवाह काले
सोरबा सोरबाया बुङो हाबा होनायाव चन्द्रमा सूर्यनारायण स्थान बिशेषे ना थाकिले সেই বিবাহ উৎপন্ন সন্তান বর্ণসংকর হয় जेब्ला हाबा होनायाव सान अखाफोर स्थान अबेबा मोनसे स्थान बिशेषे सानबो गैया अखाफोरबो गैया होमब्ला ओइदिनखालिनो हाबाया मा होनदों फिसालाया फिसाया बर्णसंकर जायो होनदों बिदि गुबुन गुबुनफ्रा बुङो सान गैयाबा अखाफोर गैयाबा दान खोमसियाव जेनेबा होनो मोना बेबायदि आरोखि बाथ्राया এইরূপ সংস্কারাপন্ন লোক বিচার করিয়া দেখুন যে মূল বর্ণসর হইলে লোককে বর্ণসংকর বলা হয় না बेबायदि संस्कार गोनां लोकफ्रा होनदों सुबुंफ्रा बेबायदि संस्कारखौ हयथ' जायफ्रा सानो सान अखाफोर गैयाबा हाबा होजाया जेनेबा अमाबैसाखौनो हमना लाबाय बेबायदि सानग्रा लोकफोरखौ बुंदों बे बिसार खालामनानै नायदो जे मूल बर्ण सुर हইলে गुबै बर्णआनो जुदि एरखेयोब्ला गैयाब्ला मा होनदों लोकके बर्णसंकर बोला হয় दा बर्णसंकर बुंनाय जायोनो असे बर्णजों एरखेयोब्ला असे बर्णनिफ्राय जोङो गोजानाव थायोब्ला बे सुबुंफोरखौनो मा होनदों बर्णसंकर बुङो होनदों मूल बर्ण मंगलकारि एक ओमकार विराट परब्रह्म चन्द्रमा सूर्यनारायण ज्योति स्वरूप मूल बर्णआ मूल माबाया जाहैबाय चन्द्रमा मंगलकारि मुलुगनि मोजांनि मावगिरि मावग्रा मोजांनिगिरि एक सासेल' ओमकार विराट परब्रह्म चन्द्रमा सूर्यनारायण ज्योति स्वरूप इहारे नाम प्रकृति पुरुष बा जुगल रूप इहारे नाम देव देवी ईश्वर ऋषि मुनि मातृ पितृ मंगलकारि प्रभृति स्त्री पुरुष जीव समूहेर हईते उत्पत्ति स्थिति लय हईतेছে जीव समूहेर इनि मंगलकारि बरणीय श्रेष्ठ पूजनीय स्त्री पुरुष हौवा हिन्जाव जिउ जिबिफोरनि बियो उजिहोग्रा स्थितियाव दोनग्रा आरो बिनिफ्राय फोजोबग्रा जिबिनि बेनो जिउ जिबिनि बेनो मंगलकारि मंगलनिगिरि श्रेष्ठ बराय जाग्रा मान होजाग्रा श्रेष्ठ फुजिजाग्रा होननाय जादों दा ब्रै जाथिर 57 क्षुद्रग्रन्थावली पेज बाव नायनो हागोन जे ब्रै जाथिर सारि प्रकार बर्ण एवं रं दा दहाय जोङो शूद्र द्विज विप्र ब्राह्मण बेनि सोमोन्दै जों बुंलांबाय दा बै ब्रै क्वालिटी बा ब्रै श्रेणी थाखोनि बर्णफोरनि गुनखौ बावहाय फोरमायनाय जादों कालरं शूद्र बर्ण संज्ञा गोसोम रंआ जाहैबाय खोमसि गुना जाहैबाय शूद्र अन्धकार अज्ञान आसन्न जाहार ऐरूप ज्ञान नाय जे जायफ्रा माने बेबायदि ज्ञान गैया दि आमी बा ब्रह्म की बस्तु बै तामसिक बर्ण खोमसि बर्ण अज्ञान बर्णनि मानसिफ्रा बिसोरनाव आं सोर बा ब्रह्मआ सोर बेबायदि साननाय जेबो गैया दा बेनिखायनो दहाय शास्त्रआव बुंखाबाय जे बिसोरखौ फोरोंगिरिफोरा शर्टजों कानेक्टेड खालामनांगौ बा मोनसे बाल्बखौ लाइटजों जइन खालामोबा जेरै जोङो बेनोनो बे कालरं बा अज्ञान अन्धकाराव खोबथेजानाय बे सुबुंफोरखौ जों माजों सिनायथि होनानै बिसोरनि अन्तरखौ स्रां खालामनाय बेखौनो दहाय
सुद्रनिफ्राय दिज दिजनिफ्राय विप्र विप्रनिफ्राय ब्राह्मण बिसिम अबस्थासिम गोजौथिं दावखोलांनाय बाथ्राखौ दहाय बुंखांबाय दा बेखौनो आरो सिफायबावदों जे बे सुद्रनि गियाना सुद्रनि माबाया माखौ होनो बेखौनो बाव फोरमायबावनाय जादों अन्धकार अज्ञान आसन्न माने खोबथेजानाय होथेजानाय साग्लोबजानाय जाहार ऐरुप गियान नायजाय बिस्रा जेबो साननो हानाय क्षमता गैया इसोरा सोर गाव सोर बे बुस्थुनि प्रति बिस्रा मिथिनो हानाय क्षमता गैयैखौनो सुद्र होनदों बैस' जाति संगिया रं फिथबर्ण ओमकार बैसानर अग्नि ब्रह्म जायखौ जों बैस' होनदों बैस' जाति होनदों बा दिज बे दिजनि संगियायाव मा होनदों रंआ गोमो फिथबर्ण ओमकार बे ओमकाराव फिथबर्ण गोमो ओमकार बैसानरनि अग्नि ब्रह्मनि रं गोमो अर ब्रह्म जेनेबा अर ब्रह्म फैबाय खोमसिनिफ्राय दावगाबोबाय ओमफ्राय बेखौ मा होनदों बेयो बेदान्त नायनाय ओमफ्राय नित्य होनाय नित्य क्रिया मावनाय बे अबस्थायाव फैबाय साननो हानाय बेबस्थायाव फैबाय बुजिनो हानाय बेबस्थायाव फैबाय नंगौ नङा बेखौ सोंनाय फिननाय खालामनायाव फैबाय बे अबस्थाखौनो बहाय बैस' जातिबो होनदों बहाय दिज' जाति होनदों मोनसे आयदायाव दिज' जाति मोनसे आयदायाव बैस' जाति होननानै बुंदों माने क्षत्रिय संगिया रं रक्तवर्ण ओमकार बैसानर अग्नि ब्रह्म रूप चंद्रमा ज्योति এই সারি বা সাত রং ভাই না ক্ষত্রিয় সংজ্ঞা जाबाय रं रक्तवर्ण बे क्षत्रियना जाहैबाय गोजा वर्ण गोजा गाब बे गोजा गाब अबस्था फैयोब्ला बेयो इन्द्रियखौ दमन खालामनो हायो तेजस्वी जायो साननाय हनाय गासिबो माने पावारफुल जाबोयो बेखौ क्षत्रिय संगिय होनना बुंदों क्षत्रिय वर्ण होनना बुंदों अर्थात विप्र वर्ण होनना बुंदों सबखौ अलराउन्ड मिथिनो हानायखौ होनना बुंदों दा बेनिखायनो जों शास्त्रफोरखौ जोङो मोजाङै नायनो नाजानांगौ दा बे सिस्टेमैसो बे ब्रह्माण्ड जगतखौ जोङो उदां खालामनो हागोन साफा साफा सिस्टेमाव दावगाबोनांगोन साफा साफा सिस्टेमनि गेजेरजों सोरखिबोनांगोन साफा साफा सिस्टेमखौ नाजावनो नाजानांगोन अब्लासो जोङो सुखनि सायाखौ मोनगोन माने सुखखौ मोननो हागोन बे सिस्टेमजों फैयाबा ओरैनो कालचारल' खालामबाय थायोब्ला सिस्टेम गैयाब्ला बे मुलुगा बिदिनो थाबाय थागोन मुलुगखौ जोङो उदां परिबर्तन खालामनांगौ जायोब्ला सिस्टेमनि सिङाव बयबो हाबनांगोन बेसो शास्त्रनि खावलायनाया दाना मा होनबाय रक्तवर्ण ओमकार बैसानर अग्नि ब्रह्म ओमफ्राय रूप चंद्रमा ज्योति এই সারি বা সাত রং এই এক অক্ষর ओमकार बैसानर अग्नि ब्रह्म रूप सूर्य नारायण बे गासैबो रंनि जिथु रूप बे रंनि रूप गासैबो सानजों मायना होनना बुंदों जेनेबा गोजायानो जा गोमोआनो जा गोसोमानो जा जिखुनु जाया माने बे गासैबोनि रंनि गुबै माबायानो जाहैबाय रूपा जाबाय सूर्य नारायण ब्रह्म संज्ञा श्वेतवर्ण ओमकार बैसानर अग्नि ब्रह्म रूप ओमफ्राय बे सानजोंमानिफ्रायनो मा होनबाय बे गुफुर वर्ण बे श्वेतवर्ण ओमकार बैसानर अग्नि ब्रह्म रूप चंद्रमा ज्योति बै जाहैबाय गुफुर ज्योति बे गुफुर ज्योतिया जाहैबाय अखाफोर खालार गुफुर खालार बे जाहैबाय सात्विक बे सात्विकखौनो ब्राह्मण होननानै बुंहैदों दा जोङो बे सिस्टेमाव जोङो हाबनांगोन अब्लासो जोङो मुल तात्पर्यखौ जोङो बुजिनो हागोन नङाब्ला जोङो ओरैनो धोरोम खालामदों जोङो अबेबा मोनसे धोरोम समाजाव दङ जोङो अबेबा मोनसे धोरोम खालामदों बिदिल' नङा बयनिबो धोरोमा थाथों ओमफ्राय बे कालचारखौ हाबनांगोन आरो कालचारसो बियो बे कालचारखौ मिथिनांगोन हिन्दु जा मुस्लिम जा ख्रिस्टान जा जैन बौद्ध इसाई जिखुनु जाया माने बे कालचार सिस्टेमखौ मोजाङै बुजिनानै
साफ्रोमबो धर्मनि मानसिया मुक्ति मोननो हागोन दा बे कालचारखौ जों जुदि स्टाडि खालामाबा बे कालचारनि सिङाव जुदि जोङो हाबनानै नायाब्ला मा थोनदों बेखौ बिनि सिस्टेमाव थाङाब्ला होमब्ला जोङो बे बर्णनि जे बर्ण संकर बे बर्णनि जिथुनाखि गोरोबलायै बे कालचार थाबाय थागोन अब्ला जों गावजों गावनि गेजेराव गासैबो सृष्टि तत्वनि सिङाव थानाय गासैबो मानबनि गेजेराव बे गासैबो बे बर्णआनो हाबनानै दङ शुद्र बर्ण दङ आरो बिनिफ्राय लोगोसे दिज बर्ण दङ बिनिफ्राय लोगोसे विप्र बर्ण दङ बिनिफ्राय लोगोसे ब्राह्मण बर्ण दङ बे बर्णखौ जोङो सिस्टेमेटिक हिसाबै मोजाङै बुजिनो सेस्था खालामाब्ला अब्ला जोंनि धर्म खालामनाया जोंनि बे सामाजिक कालचार सामाजिक रिति निति जोंनि खालामनाया सिनायथि लानो नागिरनाया बे जानाय नङा माने जाथारनांगौब्ला साफ्रोमबोनि हानजानि सिङाव बे कालचारखौ सोनांगोन अब्लासो जों साननै सानथामनि उनावनो जोङो सान्तिखौ मोनगोन सुखखौ मोनगोन आरो बिनिफ्राय जोङो आलो गोजोनै बकबास खालामनानै थांना थानो हागोन जोबथारनायाव गासैबोनि सेराव आङो जोंमा आफानि मुंखौ लानानै रुथिसर आफानि मुंखौ लानानै आङो फोजोबनाय जाबाय ओम पुर्ण परब्रह्म ज्योतिर्भाय नमः नमः ओम सद्गुरु